Halo लोगोफोर आंनि आर'नाइ भिडिअ चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान भिडिअ लाना फैलाय लोगोफोर बे गोदान भिडिअआनो जादों एमसीबी आरो काटआउटनि लोगोफोर नोंथांमोना आं दिनै एमसीबीनि बागै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर एमसीबीनि खामानिया माबायदि मावो लोगोफोर लोगोसे बे सिङाव मा दं नोंथांमोना आं दिनै फारि फारि खेवनानै खिन्थाजोबगोन लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो लोगोफोर नैबे काटआउटनि खामानिखौ नोंथांमोना इजियैनो मिथिखायो लोगोफोर लोगोसे नोंथांमोना नैबे एमसीबीनि बागै माखासे मिथियो माखासे मिथिया लोगोफोर नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर बे एमसीबीनि सिङाव मा दं आरो बियो माबायदि सर्टफोर जाबा हारसिंनो डाउनाव फैयो नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर एमसीबीनि बागै अब्ला बै भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे जायफोरानोखि आं चेनेल गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनै सिनायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसे घन्टा बाटन थुना होदो अब्ला बै भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै आरोना लोगोफोर बेनो फैदो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै अब्ला नायदो नै मोननैयानो आरोना लोगोफोर नैबे एमसीबी नैबे काटआउटखौथ' नोंथांमोना मिथिखायो गासिबो लोगोफोर गासिबो न'आवनो बाहायखायो नोंथांमोना गासिबो मिथिखायो बेनि खामानिखौ बारा एसेबां गिदिर नङा बेयो लोगोफोर ओरैनो सर्ट जाबाथाय थाव जबाय आरोना लोगोफोर जेबो गैया बेयाव नै नाय बे मोनसेया गैलामोन लोगोफोर बायलांबायमोन आंना सिगां बख'ना दोननायमोन बे बायलांबायमोन आरोना लोगोफोर बेनि खामानिखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो लोगोफोर अब्ला आं बेनि खामानिखौ खिन्थालायला लोगोफोर बेखिनियानोमोन आरोना बेनिया अब्ला दा नैयाव फैनोसै लोगोफोर नायदो नै एमसीबी बे डाबल आरोना लोगोफोर नोंथांमोना सिंगेलबो नुनो मोनगोन लोगोफोर बे डाबल लोगोफोर आं नोंथांमोना फारि फारि खेवना खिन्थानोसै अब्ला नायलांदो नोंथांमोना लोगोफोर नै आं खेवना लाबाय नै नायदो नोंथांमोना नै नुनो मोनदों बेफोरबायदि नोंथांमोना आं दा फारि फारि खिन्थालांगासिनो लोगोफोर ओरै खालामना लानो आं लोगोफोर नैजों ओरै जाबाथाय लोगोफोर जेनेबा नै ओरै गोजौ होबाथाय कारेन्टआ थांगोन आरोना लोगोफोर बायसान्स जुदि नोंथांमोना न'आव माबाफोर सर्ट जायोबा लोगोफोर बियो ओरै दंमोन नालाय जेनेबा सर्ट जाबाथाय डाइरेक्ट ओरै बियो नोंथांमोना बोख्लायनांलाया लोगोफोर सर्ट अबावबाफोर सर्ट गिदिर जादोंबाथाय बियो काटाक गाहायाव ओरै ओंखारबोगोन आरोना लोगोफोर बियो ओरै गोजौआव दंमोन नालाय लोगोफोर ओरै कारेन्टआ थांगासिनो लोगोफोर जेथिया सर्ट जायोना न'फ्राव सर्ट जाबाथाय बियो डाइरेक्ट ओरै ओंखारबोगोन लोगोफोर ओरै गाहायाव फैगोन आरोना लोगोफोर डाउनाव फैगोन आपनिफ्राय डाउनाव फैगोन बेयो लोगोफोर मारै बिनि सिंनि कानेक्टफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो लोगोफोर बेखौ आं खिन्थाबाय लोगोफोर ओरै दंमोनबा जेनेबा न'आवथ' ओरै थांबासो कारेन्ट थांगोन नालाय लोगोफोर जेथिया ओरै डाउनाव फैयो अब्लाथाय बियो अफ जाजोबगोन न'नि गासिबो लोगोफोर सर्ट जाबाथाय डाइरेक्ट नैबेयाव लोगोफोर नैबे अफ जाफैखाया आरोना लोगोफोर नैबे डाउनाव फैगोन आरोना लोगोफोर न'फोराव सर्ट जाबाथाय डाइरेक्ट डाउनाव फैखागोन लोगोफोर बियो नाय बेफोरबायदि आरोना लोगोफोर जेथिया न'आव जेनेबा गिदिरफोर सर्ट जायोबा जेनेबा माबाफोर सर्ट जाखायोबा लोगोफोर डाइरेक्ट नैबे ओरै गोजौ दंबा सर्ट जाबानो नैबेयाव फैखागोन नैबे ओरैजाय जाफैखागोन ओरै डाउनाव फैखागोन लोगोफोर अब्लाना नोंथांमोना बासायबाय आरोना लोगोफोर सर्ट जानायनिफ्राय बासायबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोना खालामखांनानै जेथिया बे गाहायाव फैगोन अब्ला नोंथांमोना न'आव कारेन्ट जेबो थांखानाय नङा लोगोफोर नोंथांमोना बेखौ ओरै थिखांफिनबासो ओरै आबाव दोनबासो नोंथांमोना कारेन्ट थांफिनगोन आरोना लोगोफोर जेथिया सर्ट जायोना बियो लोगोफोर अब्ला नैबे ओरै फैबाय अब्ला नैयाव नायनोसै लोगोफोर नै आं खेवना लाजोब्बाय दहायनो नोंथांमोना खिन्थाखादों लोगोफोर नाथाय नैबे बेफोरबायदि नङा आरोना लोगोफोर नैबे सर्ट जाबाथाय नैयाव थार फिसा होनाया जलांबाय नोंथांमोना आरो खेवनानै आरो बानायफिन लोगोफोर खस्थ'नो ओरै नैफोराव थार लगायफिन बेफोरबायदि आरोना एसे खस्थ' आरोना लोगोफोर नाथाय नैबे एमसीबीआव लोगोफोर डाइरेक्ट ओरै थिखांना होबानो जाखाबाय लोगोफोर नैयाव थारफोर लगायलांनाया लोगोफोर डाइरेक्ट ओरै नोंथांमोना मिथिखायो माखासे लोगोफोर अब्ला नैबे सिंनिखौ आं नोंथांमोननो दा फारि फारि खिन्थानोसै लोगोफोर नायदो नैबेजों फैयो लोगोफोर नैबेजों थार कानेक्ट खालामनांगौ लोगोफोर नैफोरबायदि ओरै जागोन नालाय लोगोफोर बियो नैखौ खेवनानै नैयाव थार कानेक्ट खालामो नैयाव थार सोनानै फिटिं खालामबाय लोगोफोर नैयाव थार सोबाय ओमफ्राय नैजोंबो मोनसे थार सोबाय लोगोफोर नोंथांमोना सोरबा मोनसे आरोना लोगोफोर नैजों थार मोनसे फैबाय बेजों थार मोनसे फैबाय डाबल नालाय लोगोफोर बेजों प्लास माइनास मोननै हाबगोन आरोना लोगोफोर फेस निउट्रेल नैजों फेस निउट्रेल हाबबाय लोगोफोर ओमफ्राय नैजों ओंखारलांबाय मिटार बक्सनिफ्राय लोगोफोर जेनेबा मिटार बक्सआ नैबे आरोना हमना लाबाय मिटार बक्सआ बे मिटार बक्सनिफ्राय नैयाव फैबाय लोगोफोर बिनिफ्राय ओमफ्राय ओरै थांफिनबाय आरोना लोगोफोर कारेन्टआ ओरै न'आव थांसिगोन लोगोफोर बेफोरबायदि आरोना लोगोफोर अब्ला नायलांदो नोंथांमोना फारि फारि आं सिंनिखौ फारि फारि खिन्थालांसै लोगोफोर जिथियानिखि लोगोफोर नै दा ओरै गोजौ दं नालाय लोगोफोर ओरै गोजौ दं नालाय नैबे लहा मोनसे दं नैबे लहाया लोगोफोर नैबे मोनसे लहाया बेफोरबायदि नांगोन आरोना लोगोफोर नाय गोजौ दंफैयो नालाय लोगोफोर अब्ला दा कारेन्टआ गोजौ दोनबाय नालाय आबाव दोनबाय नालाय कारेन्टआ थांगासिनो लोगोफोर जेथियानिखि सर्ट जागोन ओरै फैगोन नाय काटाक बुंबायना लोगोफोर नैबे गेजेराव नोंथांमोना नुनो मोनदों एबार नाङासै लोगोफोर नैबे लहाया नैबेयाव नाङासै लोगोफोर नाय
होमबाना कारेन्टआ अफ जाबाय आरो ना लोगोफोर नैबे लहाया नैबेयाव नाङासै अफ जाबाय लोगोफोर कारेन्टआ थाङासै नैजों मोनसे कारेन्ट फैगोन नालाय बेजों मोनसे कारेन्ट फैगोन जेरावबो नाङाखै लहाया अब्ला मारै कारेन्ट थाङो लोगोफोर बेफोरबायदि आरो ना लोगोफोर जिथियानोखि ओरै आबाव दोनफिनगोन ना लोगोफोर नैबे लहाया नैबे मोनसे लहाया नैयाव नांहैफिनसिगोन दे नाय लोगोफोर नाय जेब्ला नांबाय दा लोगोफोर अब्लाना कारेन्टआ स' जाफिनसिगोन आरो ना लोगोफोर जिथियानोखि ओरै जायोना अब्ला नै कारेन्टआ गासिबो स' जाला बेयाव लोगोफोर गासिबो दानै थांजोबखाबाय लोगोफोर नै जेरावबो नाङासैनो कारेन्टआनो खारनाय नङा लोगोफोर स' जाबा बेफोरबायदि जायोना आरो हारसिंनो गोलैखागोन बेयो लोगोफोर नैबे स' जाफैबाथाय हारसिंनो नैबे ओरै डाउनाव फैखागोन डाउनाव फैबाथाय अब्ला कारेन्टआ थांनाय नंला आरो ना लोगोफोर नोंथांमोना बासायबाय लोगोफोर MCB नि खामानिया बेनो लोगोफोर डाइरेक्ट हारसिंनो स' जाबाथाय गाहायाव फैयो आबाव बेनो आरो ना लोगोफोर मोननैमोन लोगो बेयो डाबल आरो ना सिंगेलफोरबो थायो लोगोफोर सिंगेलफोरबो गासिबो थाजोबो नैबे डाबल आरो ना लोगोफोर फेस निउट्रेल डाबलनि बियो बेनो आरो ना लोगोफोर नै ओरै खालामबाय ओरै होबाथाय कारेन्टआ चालु जाफिनबाय लोगोफोर कारेन्टआ सोलिफिनबाय जिथिया सर्ट जायो ओरै थांबाय ओरै नै स्प्रिं दंजोबो लोगोफोर नैबे स्प्रिंआ बेनिखायनो काटा काटा होनदों स्प्रिं थानायखाय काटा काटा होनदों स्प्रिंआ नारखोयो ओरै नै बेफोरबायदि आरो ना लोगोफोर नै बेनो नाथाय नैबे काट आउटनाथ' ओरैनो सिम्पोलसो लोगोफोर सर्ट जाबाथाय जबाय बेयाव जेबो स्प्रिं टेस्प्रिं गैया मिथिखायो गासिबो नैबेनो आरो ना लोगोफोरनि नाय अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो खिन्थाबाय आरो ना लोगोफोर अब्ला नोंथांमोना जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनैसो नायजेनदों अब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो अब्ला बाय लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय आरो ना लोगोफोर MCB भार्सेस काट आउट बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन बाय